हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबनो थाफाना सालायनाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय 5 स्टारनि होननानै बुङोबा बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारियावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो राजा लामाजों थां बबे लामाजों थां बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ चन्दन ब्रह्मनि दङ खाम्फा बरगयारि देरहासार बसुमतारिनि माबा नङा माबा दङ गुवाहाटियाव थांबावबो हाग्रामा महिलारिनि दङ क'क्राझाराव नोङो थाय आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों गौरां हटेलफ्रालाय मानि दा बेफोरनोथ' ना दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्राङो सिखावा सिखाव सानफ्रांनो सादुआ सादु सानफ्राङो बयखौबो दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्पति खामायनानै लाबाय गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्राङो हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय सोरबा खोन्थाफिननो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ सोरखौबा खोन्थाफिननो रोंदोंना जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय हाग्रामा महिलारि नों माने दिनैहाय बिटिआर सोरखारा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा समायखिरा लाजेननायनिफ्राय दिनै बोसोरथाम जानो थांगासिनो दं समायखिरा लानाय टाइमावल' हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियाव बिथाङा नुजाहैदों सेक्रेटारियेट बिथाङा गाहैदों बिनि उननिफ्राय थांनाय बे फ्राय बोसोरथामसोआ बियो माने एसेम्ब्लियाव गाहैयाखै बेयाव नों सेक्रेटारियेटआव थाङाखै बोरै बुंनो हादों बियो थांनानै नायबानो जाबाय हाग्रामा महिलारिनि सासन खालाव मा जादोंमोन सेक्रेटारियेट थांथावै रोखोम जादोंमोन मैला मैथा सेक्रेटारियेटनि कम्पाउन्डखौ नोङो फोसाबाखैमोन बेयाव हाबनाय एन्ट्रेन्स गेटआ माबायदिमोन थांनाय 15 बोसोरनि आरो नैबे 2.5 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव मा मोनसे सोलायनाय फैखो दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बिटिआरनि सेक्रेटारियेटजों खाथि सोमोन्दोआव थाफैदों सिगाङाव सोरमोन जायफ्रा थिखा खालामोमोन हयथ' जायफ्रा थाखा फैसाजों लेनदेन खालामो बिथांमोनाबोसो सौहैयोमोन दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दा बेखायनो बिथाङा मेगन सानानै निस्सय बे खोथाफोरखौ बुंदों दा खुनु बेस गैया बे बेसलेस खोथा बियो आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय फोथाया आङो रायजो राजानि सायाव बिसास दं नोंथांमोना मोनथिगौ जे थांनाय 2007 मायथाइयाव बिनि मोनसे प्रसेस सोलिदोंमोन आरो बे प्रसेसा जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रसेस मोनफ्रोमबो 25 बोसोरनि उन बियाबफोरखौ दाफामनाय जायो समस्तिफोरखौ दाफामनाय जायो रिकनस्टिटिउट खालामनाय जायो डिलिमिटेसन खालामनाय जायो आरो बे संबिजिरनि दहाय लानानैनो दिनैहाय थांनाय 2007 मायथाइयाव जानांगौखौ एसे फावसैनानै दिनै 2023 मायथाइयाव बेखौ खालामनाय जादों दा बेयाव संबिधाननि बाथ्रा संबिधाना गोहो होदों इलेक्सन कमिसनखौ इलेक्सन कमिसना जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट मोनसे स्वतन्त्र मोनसे आफाद बियो बेयाव सोरहाबा आखाइ होनाय सोरनिबा माने बेखौ दैदेननो नागिरनाय बे मालाबाबो जाया बिथांमोना संबिजिरनि बायदियैनो जेफोर खान्थिफोर दङ बे खान्थि बायदिनो खालामदों दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जों नुदों जे थांनाय 15 बोसोराव दिनै गणबिच्छिन्न जानानै दं बिथांनि दोलोआ हाग्रामा महिलारिया सुबुंफ्रा थांनाय 15 बोसोराव बिराद मोनसे आग्रहयै बिथांमोनखौ नेदोंमोन जे हारि माहारि जाथि जनगोष्ठीफ्रा समान मोनथाय समान जौगानाय मोनगोन नैबेयाव गोजोन थासारि फैगोन होननानै नेदोंमोन नाथाय बिथांमोना बहा गोजोन थासारि लाबोनो हारिजों हारि दाङाबाजि खालामनाय बर'नि राजनिथि लानानै फैबाय जेराव गोबां मानसिनि जिउ खहा जाबाय जेराव हारिजों हारि फोथायलायनो हायै जाबाय दा बेबायदियाव मा जाबाय बिथांमोना थांनाय बे 15 बोसोरनि उनाव गणबिच्छिन्न जाबाय सुबुंफोरनिफ्राय जायखारनानै थांनांबाय दिनै रायजो राजाखौ आरोबाव गावसिनि फारसे
मेगन फिदिंहोनो गोसो बोहोनो दिनै सोरनियावबा हाब्रु फुननो बिथांमोना नाजादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय दिनै फरायसा आफाद, माहारियारि आफाद, समाजारि आफाद। बिथांमोना हारिनि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे समाजखान्थि रांखान्थि जौगानायनि थाखाय हाबा मावो। मालाबा राजखान्थियाव रायजो राजाफ्रा जेला थगायजायो, रायजो राजाफ्रा जेरै गोरोन्थि लामाजों मालाबा दैदेनजायो, बे समाव रायजो राजाखौ राजखान्थि सांग्रांथि खालामबोदों। जारिमिना बेखौ रोखा रोखायै बुङो आरो जों बयबो मिथिगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा बादि गोथार मोनसे आफादखौ राजखान्थिनि मोनसे हाब्रुआव हाब्रु फुननो नाजानाया बे जोबोद मोनसे निन्दा खालामथाव, एकदम निन्दा खालामथारनांगोन जोङो। आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो धिक्कार होयो, निन्दा खालामो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे दाय होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थाथों। मानोना जारिमिना बर'फोरनि जारिमिनाव बेखौ जों नुबोदों, जायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गसंथाबोदों बिथांमोना समाजनिफ्राय दोरोदलांनांदों, समाजनि मेगननि नोजोरनिफ्राय आनग्लेड जालांनांदों।